खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ गोमोथाव दोरोंफोर आरो थावनाय। बावखुंग्रि फोरबोआ नैथि सानाव क'क्राझारखौ सोरां खालामदों। बावखुंग्रि फोरबोनि नैथि सानाव रबिबाराव क'क्राझारनि हरिनागुरियाव हारिमु, गेलेमु आरो हारिनि रंजालु फोरबो नुनो मोन्दों। फोरबोनि फोथारफोरा गाब आरो थुलुंगानायजों बुंफबनायमोन। मानोना बायदि रोखोमनि फोलेरारि गुदि थाखोनि सुबुंफोरा ओनसोलनि धोनि हारिमुआरि टेपेस्ट्रिखौ मान होनो थाखाय ज' जादोंमोन। साननि जागायनाया मोनसे रंजाथाव हाजो गाखोनाय बादायलायनायजों जादोंमोन, जेराव आसाम, मेघालय, सिक्किम आरो सोनाब बेंगलनिफ्राय 100निबो बांसिन बाहागो लागिरिफोर दंमोन। दावबायारि बिफाननि मावख'गिरि अचिन्ता शर्माया हौवासाफोरनि हाबाफारिखौ फ्लेग अफ खालामो, जेराव मुंदांखा गेलेगिरि कुन्जलता बर'आ हिन्जावसा बाहागोनि थाखाय मान बाउदोंमोन। फोरबोनि थुलुंगाखौ दाजाबदेरनाया मोनसे दोरोङारि संनाय बादायलायनायमोन, जायखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC)नि मावफुं सोद्रोमा सायखं बसुमतारिया बेखेवदोंमोन। बादायलायनाया ओनसोलनि संनाय खावनायनि बायदि रोखोमखौ दिन्थियो। बाहागो लागिरिफोरा ओनसोलारि उनमोनथाइजों थाफानाय नंगुबै जामुंफोर बानायदोंमोन। उरखावगोरा ब्रह्मजों बेखेवजानाय मोनसे जिउगोनां हारिमुआरि हाबाफारियाव बर', कच राजबंशी, राभा, गार' आरो बेंगलि हानजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारिफोरनि दिन्थिफुंनाय जादोंमोन। बिथांमोननि देंखो मोसानाया खौसेथि आरो रानलायनाय दोरोंफोरखौ रिफियो, जाय फोरबोनि गोसोखौ बेखेवना होयो। बोसोरफ्रोमबो बर' गोदान बोसोरनि मोनाबिलियाव खुंजानाय बावखुंग्रि फोरबोआ सैत्र दाननि जोबथा सानखौ दिन्थियो। बे ओनसोलारि फोथायनाया गोथौयै गुदि सिबियारिफोरा दोरोङारि महरै संक्रान्तियाव बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै भगबान बोराइ बाथौखौ आरज गाबनो थाखाय मोजां सावस्रि आरो जौगानायनि थाखाय बोर बियो। बे फोरबोआव दोरोङारि बर' गेलेमु आयदाफोर जेरै खमलायनाय, गिला गेलेनाय, दंफां बुखुनाय आरो दाउब' आथिंजों लोगोसे साइकेल सालायनाय आरो हाफ माराथन बायदि गोदान मुगानि बादायलायनायफोरबो दं। फोरबोनि फोथाराव थानाय जाग्रा गलाफोरा बर' जाग्रा आदारनि मोनसे फारि जासिदोंमोन, जाय ओनसोलनि जुनिया गोथावफोरनि नमुना लानो गोसो गुदुं सुबुंफोरखौ बोनो हादोंमोन। नैथि खौराङाव दङ स्टार्समेन्टआ काजिरंगानि दफ्लां आरो महिमिरी वाच टावारफोरखौ लुफिननो बिथांखि बेखेवदों। आसामनो मोनसे रंजालि बैसागु अनथोब। जेब्ला आसामा जिउगोनां रंजालि बैसागुनि थाखाय साखाफारा जागासिनो दं, स्टार्समेन्टआ काजिरङा हायुङारि पार्कनि सिङाव गंनै वाच टावार, दफ्लां आरो महिमिरीखौ लुफिननो थाखाय मोनसे गोजोनथाव हाबाफारि फोसावदों, जाय मुलुगनि 3 बाहागोनि 2 बाहागो गंसे गं गोनां गान्दाफोरखौ बानजायनायनि थाखाय मुंदांखा। पार्क बिबानगिरिफोरजों बाहागोदारि महरै फोसावजानाय बे बिथांखिया रैखाथिखौ गोख्रों खालामनो आरो दावबायारिफोरनि मोनदांथिखौ जौगाहोनो समायखिरा लायो, जाय आसामनि मोजां मोनजानाय फोरबोनि बोथोरनि समाव रंजानायखौ गोसारहोयो। सानथांखि खालामनाय वाच टावारफोर, जायखौ काजिरङानि गांसो फोथार, हाब्रु आरो अरनफोरनि 430 बर्ग किल'मिटारनि गुवार ओनसोलनि सिङाव दोननो गोनां, हाग्रानि जिब-जुनार नायदिंनाय आरो मैहुर खालामनायनि बेरेखा नाजानायखौ बांहोगोन। रयेल बेंगल मोसा, एसियाटिक मैदेर आरो 2600नि बांसिन गान्दाफोर बायदि हारिसाफोरखौ रैखाथि होगोन। आबहावा लोगोआरि बेसादफोर आरो गोदान मुगानि नायदिंग्रा आगजुफोरजों डिजाइन खालामजानाय दफ्लां आरो महिमिरीआ दावबायारिफोरनो पार्कनि जिब रोखोमथायखौ रैखाथियै नायनो थाखाय गोजौ प्लेटफर्मफोरबो होगोन। गेदेर हर्नबिलनिफ्राय लानानै सानजायारि बेहेर मैसिम, जाय आसामनि फोरबोआरि थिखिनिनि थाखाय सोरबिथिं दावबायनायखौ बांहोगोन। स्टार्समेन्टनि CEO श्री प्रदीप पुर'हितआ गावनि गोसो गुदुं फोरमायनानै बुंदोंमोन, स्टार्समेन्टआ आसामनि दावगानायजों गोथौवै सोमोन्दो दं। काजिरङायाव दफ्लां आरो महिमिरी वाच टावारफोरखौ लुफिननायनि फोसावनाया रंजालि बैसागुनि गोदान खालामफिननायनि थुलुंगाजों गोमखांदों। जों बेखौ रोखा खालामनो थाखाय बावसोमदों दि बे मावथांखिआ रैखाथिखौ गोख्रों खालामो आरो बयखौबो गोसोआव लाखिनो थाखाय आसामनि मिथिंगायारि उनमोनथाइखौ फालियो। काजिरङा हायुङारि पार्कनि फिल्ड डाइरेक्टर श्रीमती सनाली घोषआ बुंबावदों, दफ्लां आरो महिमिरीखौ लुफिननो स्टार्समेन्टनि रादाय होनाया काजिरङानि थाखाय मोनसे सोलायनाय आगान।
बे टावारफोरा जोंनि हानजाफोरखौ हाग्रानि जिब जुनारफोरखौ बांसिन गोहोम गोनां महरै रैखाथि होनो गोहो होगोन आरो दावबायारिफोरनो पार्कनि जोंसारथिनि सोमोनांथाव नुथाय होगोन। बे फोसावनाया मिथिंगाजों गोरोबलायनायखौ बांहोनाय मोनसे आबुं बैसागु अनथोब। 1905 मायथाइयाव मोनसे रिजार्भ फरेस्ट महरै गायसननायनि उननिफ्रायनो काजिरङानि रैखाथि नाजानाया वाच टावारफोरा गोनांथार जानानै दं। इं 1974 मायथाइयाव मोनसे हायुङारि पार्क आरो इं 1985 मायथाइयाव इउनेस्क'नि थावनि महरै मुं होजानाय काजिरङाया गावनि दै बाना ओनसोलफोरखौ नोजोर होनो आरो मैहुर खालामनायखौ होबथानो थाखाय टावारफोरनि सायाव सोनारो, जाय गोसोम हाथाइनि खैफोदनिफ्राय गान्दाफोरखौ रैखाथि होनो थाखाय गोनांथार। बेफोर दाथायफोरा पार्कनि गान्दानि सुबुं अनजिमा बांनायखौ 1966 मायथाइयाव 362 निफ्राय 2022 मायथाइसिम 2600 नि बांसिन खालामदों, जाय मुलुगनां बाख्नायनाय आरजिनो हादों। दावबायारिफोरनि थाखाय टावारफोरा 300 दावनि हारिसाफोरजों लोगोसे बिग फाइभ गान्दा, मोसा, मैदेर, एसियाटिक दैनि मैसो आरो लख्राफोरखौ नायनो थाखाय रैखाथि गोनां खाबु होयो, जाय आसामनि दावबायथाय रांखान्थिखौ बांहोयो। स्टार सिमेन्टनि दाफ्लां आरो महिमिरिखौ गोदानै लुफिननायनि सानथांखिया अरायथा डिजाइनफोरजों बैसो जानाय बिथायारि सानज'थायखौ गोदान मुगायारि खालामगोन, जाय काजिरङानि नुथायजों गोरोबफागोन। टावारफोराव अरन मावफारियाफोरनि थाखाय जौगा नायदिंनाय खान्थि आरो सावगारि गोनां नायग्रा जायगाफोर आरो दावबायारिफोरनि थाखाय सोलोंथायारि नेरसोन बायदि सुबिदाफोर थागोन, जाय आसामनि हाग्रानि जिब जुनारनि थाखाय बाख्नायनायखौ गोथौसिन खालामगोन। काजिरङाखौ हेफाजाब होनानै स्टार सिमेन्टआ दावबायथायनि सायाव सोनारनाय जायगायारि हारिफोरखौ जौगाहोयो, गुबैयै बिहुनि समाव, जेब्ला हारिमुआरि फोरबोफोरा रोजा रोजा गोसो बोयो। रंजालि बैसागुजों गोरोबनाय बे फोसावनाया काजिरङानि थाखाय मोनसे गोजों इयुननि इसारा होयो, जाय सा-सानजा भारतआव गोजोर जौगाथायनि थाखाय स्टार सिमेन्टनि रादायखौ दिन्थियो। सा-सानजा भारतनि मोनसे गाहाय सिमेन्ट दिहुनग्रा स्टार सिमेन्टआ गुन, गोदान दिहुनथाय आरो आबहावायारि बिबानखौ देरहायो। काजिरङा वाच टावार हाबाफारि बायदि मावथांखिफोरनि गेजेरजों आसामनि जौगानायखौ दावगाहोयो। थामथि खौरांआव दङ 57.89 जौखोन्दोल' रोखा एसएसएलसि। गाज्रि फिथाइफोरा साहा बागाननि फरायसालिनि गुबै सैथोथिखौ दिन्थियो। बावैसो फोसावजानाय एसएसएलसि आनजादनि फिथाइफोरा रायजोनि साहा बागान सुबुं समाजजों मोगा-मोगि जानांनाय सोलोंथायारि जेंनाफोरनि सायाव मोनसे स्पटलाइट होदों, जाय 57.89 जौखोन्दोल' उथ्रिनायनि जौखोन्दो रेबगान्थिदों, जाय रायजोनि सानजेर 63.98 जौखोन्दोनि जोबोद बाङाइ। सोलोंथायगिरिफोर आरो सुबुं समाजनि सोद्रोमाफोरा गाहाय दिन्थिफुंनायाव बिहोमा होग्रा समाजारि, रांखान्थियारि आरो खान्थियारि आयदाफोरनि जथायखौबो दिन्थियो। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव जरहाटनि साहा बागाननि मावदांसा बालाराम कुन्दुआ बुंदोंमोन दि साहा बागान ओनसोलफोराव सोरखारजों सामलायजानाय फरायसालिफोरखौ गायसननाय जादों, नाथाय फोरोंगिरि मावफारियाफोरनि मोनसे रोखा आंखाल जानानै दं। जोंहा फरायसालिफोर दं, नाथाय जोंनो फोरोंगिरिफोर नांगौ। जुदि बांसिन फोरोंगिरिफोर थिसननाय जायो, अब्लासो जोंनि हारिया दावगागोन। कुन्दुआ फरायसालिनि इउनिफर्म गैयैखौबो फरायसाफोरनि थाखाय गुबुन मोनसे हेंथा होनना बुंदोंमोन। सोरखारा दासिमबो इउनिफर्म होनो हायाखै, जायनि जाहोनाव माखासे गथ'फोरनि थाखाय थाखोआव थांनो गोब्राब जादों, बिथाङा बुंबावो। आसाम साहा मजदुर संघनि जरहाट दालायनि नेहाथारि निलेश गनाया साहा बागान ओनसोलफोराव गुवार आबहावानि सायाव दुखु फोरमायो। बिथाङा बुंदोंमोन दि आयेन बेरेखा जौ लोंनाया नखरफोराव गाज्रि गोहोम खोख्लैदों, जायजों गथ'फोरनि सोलोंथायाव गोहोम गोग्लैदों। जुदि सोरखारा साहा बागानफोराव जौनि निसाखौ होबथानो राहा लायो, अब्ला बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे बांसिन हेफाजाबारि न'नि आबहावा सोरजिगोन, गानाया बुंदोंमोन। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि रांखान्थियारि लोरबां साहा बागाननि नखरफोरनि फरायसाफोरा सरासनस्रायै गावारि फोरोंथायखौ खोमाना लायो, जायखौ गुबुन हारिफोरा बायनो हायो। जेब्ला उफ्रा सोलोंथाइनि मददनि बाथ्रा फैयो, अब्ला जोंनि गथ'फोरा खहायाव थायो, बिथाङा बुंदोंमोन। बेफोर गारांफोरखौ दाजाबदेरनानै हारिनि सोद्रोमा दिनेश टंलाया सुबुं समाजनि सिङाव बांसिन सांग्रांथि आरो सोलोंथायाव सांग्रां बाहागो लानायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। सुबुं समाजनि बाहागो लानाया मोनसे गिदिर फाराग लाबोनो हागौ, बिथाङा बुंदोंमोन। सेबानि बारग' नेहाथारि कमल ज्योति गगैआ बे जेंनानि गुदि जाहोनफोरनि गेजेराव मोनसे मख'जाथाव रावारि हेंथाखौ नोजोर होदोंमोन।
साहा बागाननि नखरफोरनि गोबां गथ'फोरा न'आव उड़िया बायदि राव रायज्लायो, जायफोरा उन्दै बैसोनिफ्रायनो असमिया, इंराजि आरो हिन्दी सोलोंनो हायो, बिसोरो साबसिन दिन्थिफुंनो हायो, बिथाङा बुंदोंमोन। गगैआ बेखौबो बुंदोंमोन दि साहा बागानफोराव मडेल फरायसालिफोरा बांसिनै मोनसे हारिनिनो फरायसाफोरखौ सिबिथाय होयो, जायजों बिसोरनि नांजाबनायखौ खम खालामो। जुदि बिसोरो बायदि रोखोमनि उनमोनथायनि फरायसाफोरजों फरायसालियाव थाङोब्ला बिसोरनि सोलोंथायारि आरो समाजारि जौगानाया जौगागोन, बिथाङा बुंबावो। ब्रैथि खौरांआव दङ आसामनि सिलचराव वकफ एक्ट बेरेखा रेलियाव हिंसायारि जाथाय। पन्चायत बिसायख'थिनि सिगां पुलिस सोमावसारगिरिफोरनि गेजेराव दाङाबाजि। रबिबार 13 एप्रिलखालि सिलचरनि चामरा गोदान ओनसोलाव वकफ एक्टनि बेरेखायै मोनसे हेंथा हानजा सुरनाया हिंसायारि जादोंमोन, मानोना दिन्थिफुंगिरिफोर आरो पुलिसनि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन। पन्चायत बिसायख'थिनि एसे सिगां बे दावराव-दावसिया ओनसोलाव जेंनाखौ बांहोदों। खौरां मोन्नाय बायदिब्ला मावख'आरि गनायथि गैयाजासे खुंजानाय हानजा सुरनाया गोजोनै जागायदोंमोन, नाथाय जेब्ला सोमावसारगिरिफोरनि मोनसे हानजाया जाथाय जानाय जायगायाव थानाय आयेन बाहायग्रा मावथिफोरजों मोगा-मोगि जादोंमोन, अब्ला गोख्रैनो बांदोंमोन। जेब्ला माखासे सुबुंफोरा अजद होनाय बायदियै अन्थाइ खुबैनो हमदोंमोन, पुलिसआ होंगो-दोंगोखौ दबथायनो थाखाय एसेल' लाठि चार्जजों फिननाय होदोंमोन। नांलाय-खमलायनि समाव माखासे पुलिस मावख'गिरिफोरा जोखोम जायो। काछारनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो बिबानगिरिफोरा थासारिखौ सामलायनो थाखाय जाथाय जानाय जायगायाव सौहैदोंमोन। जायगायारि बिसायख'थि खाथि सौफैनायजों लोगोसे बिबानगिरिफोरा आयेन आरो आब्रुथिखौ मोजाङै लाखिनो थाखाय हाइ एलार्टआव थायो। हिंसानि बे जाथाया आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि दाबिनि उनाव फैदों दि माइनरिटि दैदेनगिरिफोर आरो आसाम पुलिसनि गेजेराव हेफाजाब होनायनि जाहोनाव आसामाव हिंसानि जेबो जाथाय जाया। मोनथामल' जायगायाव हेंथा दिन्थिफुंनाय नुनो मोन्दोंमोन, जेराव मोनफ्रोमबो 150 सुबुंफोर दंमोन। बाथि खौरांआव दङ त्रिपुरायाव लांदां माद्रासा हस्टेलाव उन्दै हिनजावसाखौ हानजा जिनाहारि खालामनायनि अजद, सासेखौ हमदों। त्रिपुरानि कदमथला ओनसोलाव गंसे नागारजानाय माद्रासा हस्टेलनि सिङाव सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ खावना लांदोंमोन आरो आथोनारि गाग्लोबनायनि अजद होनाय जादोंमोन। त्रिपुरानि कदमथला ओनसोलाव गंसे नागारजानाय माद्रासा हस्टेलनि सिङाव सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ खावना लांदोंमोन आरो आथोनारि गाग्लोबनायनि अजद होनाय जादोंमोन। खौरां मोन्नाय बायदिब्ला बे जाथाया सनिबारनि मोनायाव जादोंमोन जेब्ला धर्मनगर महकुमानि सिङाव कुर्थी गामिनि थागिरि गाग्लोबजाग्रा हिनजावसाया बे जायगानि सिङावनो सासे बाहागिनि हाबायाव थांगासिनो दंमोन। पुलिसनि रिपर्टफोरा इंगित होयो दि सानै सुबुं, जायनि गेजेराव सासेया सासे उन्दै गथ'साबो, अजद होनाय बायदियै हिनजावसाखौ होबथादोंमोन। बिथांजोखौ नागारजानाय धोरोमारि फरायसालिनि थाग्रा खुलियाव नारसिननानै लांदोंमोन आरो गाग्लोबदोंमोन। दायनि उनाव दायनिगिरिया बुंनाय बायदिब्ला गाग्लोबजाग्राखौ गारनानै खारलांदोंमोन। न'आव फैफिन्नाय आरो गावनि नखरनो गावनि अजदखौ खोन्थानायनि उनाव जायगानि गामियारिफोरा मोनसे नागिरनाय हाबाफारि जागायदोंमोन, जाय बै मोनायाव गावनि थाग्रा खुलिनिफ्राय सासे 19 बोसोर बैसोनि सानफ्रोमबोनि हाजिरा मावग्रा महरै सिनायथि होजानाय दायनिगिरिफोरनि गेजेराव सासेखौ जाफुंसारै हमनो हादोंमोन। हमजानाय सुबुंखौ कदमथला पुलिसआ हमनानै लादोंमोन, जाय सानैबो सन्देह गोनां सुबुंफोरनि बेरेखायै केस रेजिस्टार खालामदोंमोन। मोनसे गुवारै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो नैथि दायनिगिरिखौ नागिरनो आरो हमनो नाजानाया सोलिगासिनो दं। बारग'नाय सुबुङा सावफाहामारि आनजाद नायखांबाय आरो बिथांजोनि अबस्थाया आथिखालाव दिदोम होनना फोरमायनाय जादों। आयेन बाहायग्रा मावख'गिरिफोरा बे जाथायाव गथ'फोरखौ आथोनारि दायनिफ्राय रैखाथि होनाय पक्स' आयेननि गोरा राहाफोरखौ बाहायदोंमोन, जाय दायनि गोथौथिखौ नोजोर होदोंमोन। द'थि खौरांआव दङ 12थि बावखुंग्रि हिल ट्रेकिं बादायलायनायाव बिबेक चेत्री आरो सबिना रेआ देरहादों। सरासनस्रा नङै सहायनो हानाय आरो बादायलु गोसोखौ दिन्थिफुंनानै सोनाब बेंगलनि कालिम्पंनि बिबेक चेत्री आरो सबिना रेआ क'क्राझारनि हरिनागुरिनि बावखुंग्रि हाजोनि मिथिंगायारि आफाङाव खुंजानाय 12थि बावखुंग्रि हिल ट्रेकिं बादायलायनायाव फारियै हौवा आरो हिनजाव थाखोआव सेथि जायगा आवग्रिनो हादोंमोन। BTC दावबायारि बिफानजों खुंजानाय बावखुंग्रि फोरबोनि मोनसे गाहाय गोसो बोगथाबग्रा बे हाबाफारिया आसाम, सोनाब बेंगल, ओडिशा, मेघालय आरो मणिपुरजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोनि गोबां ट्रेकिं आरो साहसगोनां सुबुंफोरखौ ज' खालामदोंमोन। हौवाफोरनि थाखोआव चेत्रीआ मेघालयनि लाफिन क्राउआ थाबा आरो जामान मक्रीजों फारियै नैथि आरो थामथि जायगा आवग्रिनो हादोंमोन।
आइजोफोरनि थाखोआव रेनि उनाव कलकातानि सोमिली सिंहआ नैथि थावनियाव दं, जेराव कार्बि आंलं आसामनि संमिर तेरंपिया थामथि जायगायाव दं। फोरबोनि गोहोखौ दाजाबदेरनानै मोनसे साइकेल सालायनाय बादायलायनायबो खुंफुंनाय जादोंमोन। हौवाफोरनि बाहागोआव मणिपुरनि रनेल के सिंहआ सेथि जायगा आवग्रिनो हादोंमोन। बेनि उनाव हिमाचल प्रदेशनि आशीष शेरपा आरो मणिपुरनि टडमासन आवानेसीआ थामथि जायगा आवग्रिनो हादोंमोन। आइजोफोरनि थाखोआव मेघालयनि पिरान केयानडेट आरो डकाही केयानडेटआ सेथि आरो नैथि मासि आवग्रिनो हादोंमोन, जेराव अदालगुरि बड'लेण्डनि रबिसमबि बाला बसुमतारिया थामथि जायगा आवग्रिनो हादोंमोन। हादोरारि हारिमुखौ फालिनानै फोरबोआव मोनसे बर' दोरोङारि आदार बादायलायनायबो दिन्थिफुंनाय जादोंमोन, जेराव जिआइटेग खालामजानाय हारियारि जाग्रा बेसादफोरजों लोगोसे 101 रोखोमनि जायगायारि मैगं-थाइगं बिलाइफोर दिन्थिफुंनाय जादोंमोन, जायखौ गोखा-गोखै मुङै मिथिनाय जायो। बे हारिमुआरि खोन्दोखौ आसामनि केबिनेट मन्त्रि इउ.जि. ब्रह्मआ बेखेवदोंमोन। दा बेनि 12थि खुंथायाव बावखुंग्रि फोरबोआ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR)नि सिङाव दावबायथाय, हारिमुआरि सिनायथि आरो खौसेथिखौ थुलुंगा होनाय आरो जिउ गोनां प्लेटफर्म महरै सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।